लोगोफोर जि अखा हादों नै आयो जेरावबो थांजाया मुजाया बिराद नै दैया जोंहा दुब्लि खाथिना जा देरखाबाय लोगोफोर दिनै बे अखा हानाय दै देरनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि भिडिअआव फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय लोगोफोर दिनैलाय आं मा देखायनो हाबावगोन दे सनाफोर जेबो गैया खुसियाबो गैया नाबो गैया बेदरबो गैया जेबो गैया अमा लायनोबो हनै अखा हानाय सोर लायना होफैगोन गैया दिनै मा मोनो बेखौनो जासाबलाबायनानै देखायनोसै ओंखाम जानायखौनो संनायखौनो देखायनोसै लोगोफोर बेखौनो मोजां मोनोबा नायलांसाबदो नायलाय अखाया बेसेबां अखा हादों आयौ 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 बाना जाबाय लोगोफोर बाना खिन्थु जोंनाव हाबफैनो हाया आरो जोंना गोजौना बिथिया सिथ्लायाव एसे फैयो बिराद अखा गिदिर बाना जाथारबाय लोगोफोर आंहा बोराया एन्जर मासे दै देरनायनि फैदोंमोन ना सिथ्लायाव ओंखाम खालाय जाफैदोंमोन मोनलायबाय आंहा नै अन्थाइ बाजाब जों एवनानै जानोसैलाय मादैया गिदिर दे दाख्लैनिफ्राय देरसिनबाव बिराद मेजेम दं लोथौ नायलाय सोर सोर एन्जर जानो मोजां मोनो कमेन्ट हर लोगोफोर मुगैग्राफ्रा दिनै दानायसैलाय मुगैग्राफ्रा दानाय एन्जरा गिदिरथार बोराय बुरैया जोंना बे बांद्रायलायथारसिगोनसो नै एन्जर बेदरा बुरजा ओंखारबावदोंसो जोंहा बोराय बुरै सानैजों नै मेजेमसो नायलाय जा बुरजा ओंखारखाबावबाय सानैजों बाग्लासो सिन्था गैया मादैया अखा हाबाबो एन्जर बेदरखौ एवबाय नै लोगोफोर मा होनाय जायो अन्थाइ बाजाबखौथ' मोनखाला दैया जि देरबाय दुब्लिनि दैया फोथारजों थांनानैसो लायनांगौ नालाय फोथारानो लोमफैजोब्बाय दुब्लि खाथिखायनो जि जोंहा जारला बिदिनो गोलैलायलांसैसो दैया नारखोफैयो दुब्लि खाथि नालाय ओमफ्राय दुब्लियावनो दा बायदिसिना एन्जर एनला थायो बिसोरनो फैलाजोबो आरो न'आव मोनजायो मोनजाथारो अन्थाइ बाजाब होनाय जायोना नोरसिं होनाय जायो अन्थाइ बाजाबखौथ' मोनखाला नोरसिं एसे होनानै एवनोसै बेदरा जि मेजेम दं बुरजायानो जामारदोंथ' बेदरा मेरला बांद्रायलायनायसो नोरसिंखौनो गोसाबलाबायनानै जानोसै आं अन्थाइ बाजाब मोनैनि दुखु जाबाय आंहा रेडिमेडसोहाय लोगोफोर नै आंहा लाबोनानै सुखानायसो आरामनो अखा हाबाय थानाय नोरसिं बिगाबखौ गोथाव मोनो आं मोननाया आंबो अन्थाइ बाजाब होबा एसे मुजिसिगोनमोन आरो एन्जर मोदोमोमोन एन्जर बेदर मा नुजाया लोगोफोर नै ना गोरि मासे सावनानै बाथोन देनोसै सामब्रामखौबो गेसावनो सावनोसै लोगोफोर आंना दिनै ओंख्रिया जोगोनार दाख्लै हमनाय ना ओमफ्राय एन्जरजों नोरसिंजों अखा हानायनि माखा जाथारनोसैलाय आंहा जानायाव थिग दं मादैया थैबा मोनजाया नै लोगोफोर सोर सोर जानाय भिडिअखौ मोजां मोनो आंनि दिनै जानायनि भिडिअखौ नायलायदोलाय नै एन्जर बेदरा आंहा नै ना बाथोन थाइबें दावदै एसे जोगोनारजों नाजों अखा हादों लोगोफोर दिनै नोंनाव मोननै थांदों नामा फेन्दाया माबा फेन्दा मा नाम होनलाय एन्जर फेन्दा हद सोरनाव बारा थांदों आं ना बाथोन लोगोफोर मासि गोथाव आयो
एन्जरा लोगोफोर बुरजायानोमोन जोंना दुब्लि खाथिना दुब्लि खाथिखाय जि मोनजाफैयो सिबाय ओंखाम खालाय जानो फैदोंमोन बोरायजों सब गावजाबाय दा बायदियाव सोर सोर एन्जर मोनजायो लोगोफोर कमेन्ट हरला नैबे मादै जासुलियासो मोनजायो जासुलिखायनो बोरैबा बोरैबि जब्ब' जब्ब' आं खुगायाव बारफुंफैयो लोगोफोर गासिबो गोथावजोब बाथोनबो गोथाव जोगोनाराबो गोथाव जोगोनारा बिराद गोदै दाहाय लोगोफोर दाख्लै बाजैमोनाव देबोरगाव थांबा थाइसे लाबोखादों जि गिदिर मालाबा आरो अमाजों जानोसैलाय दाख्लै हमनाय नाया नास्राय गोरि दंबावोमोन माहा जोगोनारा गोदै मासिबां बिमा जेखौबो गोथाव मोनो बेखौ गोथाव मोनो बिसोरो बिमाया जोगोनार गोदै गोथाव मोनो गावस्राबो गोथाव मोनो थाबथालायनो नामाथाय एन्जर खर' लोगोफोर एन्जर खर' tôi đang bầu hết mấy thập sắp biết là cái này là tôi ra khoảng thường actually nursing chẳng bữa cái thóc đây à anh còn bây giờ là stop terhai không lắm rồi Luego para la que uno queda. Usa la. Ahí. No. Luego con usa la. Endora ese borai जाबायमोन ना हाग्राफोरा आंनो माबा नांगौमोनलै फिसा अखा लाइभ ओंखामा एसे जाबावनां खमद्राय जादों एन्जर बेदरजों गोथाव जाबावनोसै एन्जर फेन्दा मेजेम दंलायबावोमोन जि गोथाव जाखादों आलासो
Yang batang tu lah. Baten. Susu apa? ต้มนั้นแล้วก็ Ambil baten. Chưa có nào không chưa có mà giàu hơn mà tàu điện nào mà mà Ang daw dyan babi. ừ. Il a ramassé. Cái để tham gia rất là Hmm. đấy cái thôi rồi cái nó nào có thằng dừng cái nào trong cái thông mà nè chest pad lúc kết đỡ thao gõ vô đi à đúng không nà bà cứ nà với chị cô thuộc ra cả đông Na 좀 먹으면 thằng 돼. này có thuộc về không Na. dạ đó Kita belah lagi pel. Từ này đi sáng nay em đi đùa bé ông chụp thôi lại bé. Jadi bye bye lagi pel masih kata. Angni video serba ketan pejamba online please comment subscribe kalam nada bawa deh lagi pada. Dia kalau tak bawa thar, nai nane, lah sok kalam nada deh. Bye.